तो बेनो जादोंमोन एखेबारे वेडिं रिसेपसन हला तो बेयावनो हौवा गोदान हिनजावखौ लोगो हमगोन आरो आङो नोंथांमोनखौ लांगासिनो माने जाग्रा जायगाथिं आरोना जेरावखि जागोन तो हियर इज द प्लेस नै ओरैजायनिफ्राय फैनांबाय ओमफ्राय नै फैयै फैयै माथो खासिबारि केटारिं ग्रुप खासिबारि मा खासिब्रा मा दाउला खासि ना बोरमा खासि बिलाय तो नै बेयावनो जेनेबा बेयावनो नै जाहोगोन दायो नै गासैखौबो रेडि खालामगासिनो एन्ड नै एरेन्ज खालामखाबाय नै मोननै जायगा आरोना दिस वान एन्ड बे ओमफ्राय बेनि उनावनो ओरैजाय दं फेक्ट्रि आरोना जेरावनोखि ओंखामफोरखौ संगासिनो ओमफ्राय नै बेयाव रानगोन घिउ माबा दय आरोना दय मिस्टि दय ओमफ्राय नै ओरैजाय एखेबारे बानायगासिनो संगासिनो एन्ड बे मादैमोनखौनो एसे माबाहैसै र' बिसोरबो मादैमोनाबो एखेबारे खामानि मेंबायदां मेंदोंना दाख्लैनिफ्रायनो ना नै बिसोरो सालाद बानायगासिनो दायो सालादाथ' बिराद गोनांथिथार सालाद थाबा आरो मोजां जायो आरोना ओंखाम जानाया मा खालामदों माबा गय खावनायखौ लाहैनांगौ गय खावनायखौबो लाहैगोन र' गय खावनाय ओमफ्राय खावनाय बवा जास्ट उच्चारना बेलेग आरोना नङाबाथ' खावनाय आच्छा ओमफ्राय नै जेनेबा ओंखाम जाखांनानै जेनेबा गयखौबो जागोन नालाय थ' बेनिखायनो बेयाव खावगासिनो बेनिखायनो आयंआ बुंदों आरोना थ' बिसोरखौबो लाहैनांगौ होननानै माथो नै आय' आंथ' नुफेराखैमोनलै एफाजोन माने गयखौ खावगोन नै 1 2 3 नै नायदो नै नायदो नै गय खावगासिनो पुरा ओमफ्राय नै बेयाव पियास ओमफ्राय नै मेंबाय नामा आयं मादैमोन नालाय मेंदों बेफोर गासिखौबो दे आयंआथ' थिगसे गयबो जाखादों दा हनै बेनो लिडारा हनै आखायाव बगोनबो बापरे ओइलाय नै सामब्राम लागासिनो आन्टी मा खबर माहानसो नोंलाय उदालगुरि दिनैसो फार्स्ट टाइम आङो माने नुदों आरोना एफाजोंजों माने गय खावो आरोना नङाबाथ' जोंथ' मात्र ओंखाम जानानै जायोल'सो नालाय नै बिनि उनाव मेहनता बिराद नाङो लोगोफोर एफा साधारन नङा बेल' नङा ओमफ्राय बे सामब्रामखौ हाबाथ' गाबोबो ना गाबो